बोरमा फुनायनि मोनसे गोदान फर्मुला दिजाइन नङा बोरैबा लाभ स्टाइल जाबाय नङा गासिबो इजि प्रसेसआव बोरमा बिगुर फुनायनि फर्मुला जाहैबाय बे डिजाइन मोजां नायनानै लाखादो एबारनिफ्राय बार्थडे पार्टियाव गावबा गाव फुना जानांसिगोन ना फाग्लि हायो सिमा सोबनोबा सोबग्रा नुबाय फाग्लाखौ सिमा आं थांफिनो आदसा इजि प्रसेसआव बोरमा फुना होनदों नामा बे मानसिया आल्ट्रासो खालै आल्ट्रा एस्टिमेट होखानायसो फैदों मानसिखौ माबायदि नुयो होनालै हामा फाग्ला बोरमा सिखाव होनजाबाय नामा सारा माहाजोनसो सिख्लाफोर दाम खम नङा बुजिबाय ना बिसिबां मोजां फुयो बेसारा नों जानला मोनला रायलायना हिनजाव मोननाय नङालै मानैबो मानसिया जलदा हिनजावनि पाराङै दाङै जुदि बेगरा सिमा जलदाबुरि pakai laba buang mana main itu? Mày lên. Ai đây? Malah tuh lah pada laksya aja itu. Laksya mana malah jing sih. Malah dunia nih. Mari deh. Vậy nữa akai berapa lazak ya? Chinese folk apa folk juga lah. Jolda buri ni tangan di nawan ni. Ini kisah aku be siru mini kami aku tangan dia. Dunia ni jolda yang jauh. Guest house, apa namanya itu dia. Guysman, dia samnanga entertainment sih. Noi, asal hiu wajib mana? Asal awin sendal butuh lalu juga. Jalan kau, jalan kau. Sembilan jam bulan nak dek. Sembilan jam bulan nak dek. Sembilan jam bulan nak dek. Oh, hoi lagi macam. Kenapa hoi? Kenapa lagi? Memang ni. Extensible formula. Easy processor. Iri kurang kau ni. Wah. Guys, macam ini nak ada bermakna ini easy process. Partai partai berau, apa berau partai berau kurang gua. Kalau nak kamu apa cik kurang gua ni mari high ni baca. Acing je beri gap kalah je. Ni baca master ada na. Mujang mana? Ini kan? Mujang mana? Jika orang kaya na. Mana tak? Meter pun mana? Nama apa nama? Orang orang kumpulan dia 700. Kumpulan dia 700. Sampai 800. Masih aku begini 700 simpangan. Lain ni tu begini. Boroफोरना जोंनि बर'फोरना एसे खोमोनखौनो थाखाय आरो ना बर'फोरना एसे माने फेस्ट जायो बेजों बेदरा गोथावसिन जायो गिबि जाखायोना नांगौबा गाव खुनु मैला थाला आरो दा मोनसेबो नांगौबा लांफैनो हागोन मैला मोना अर्डार लागायहरजोब आसोलफोर मंगलबाराव 75 लागाव स्वाथुर 75 क'क्राझारनि लांफैदो बार्थडेनि नोंथां सोरनिबा साराद'नि फदलै आसोल जलदाबुरायसो Bujuk pun akan dapat kono orang mesti kono. Saya
मालाय बिदिनो खन' खनदावनोसो खन'बा खन'गोन गोदो खांख्रायानो बिदिनो थांलाय फैलाय हाबगासिनो दं बे एसे आलफ्रालै मानसिया लागायजागोन जोब्बाय बेफोर बाथ्राखौ आलायथारनो नै फोजोबदो जाबाय दे आथिंमानि बुजोबखायो आरोना रुवालि जाबायब्रा बे बरिया जाबायना गाइसमोन फार्स्टआव बिदि खालामग्रोनांगौ बेनिफ्राय नै ओरैबायदि हायो आरोना नायनानै लाखादों मोजां सोलोंनानै ओरैबायदि फ्रेस जाखायो आरोना बिदिबा मानसिफ्रानो एसे आल्ट्रा मडेलखौ बिखासै नालाय बोरैया फुनो रोङो थाम्फै अरोना थाम्फै अरजानांसिगोन उफाय गैया दतमा बाजार होनो नामा बे आसोल खावसे बाजार मिथिला खय केजि जागोन मिथिला खय केजि जागोन माबा दङ 12 केजि 12 केजि 12 केजि 12 केजि 12 किल' गाइसमोन 12 केजि मेजेम जोबखा बे हिनजावखौ जनो हाला बे हिनजावखौ बे हिनजावखौ जनो हाला आदल हावलासो जयो आङो हावला जयो बेनिखौ नोंखौ 20 थाखा लोंहोदो आं जदो 20 थाखाल' जौबावनांगौ बेनि थाखाय हिनजावखौ जनो मोनो बेनिखौ 15 थाखानि मोनोलै 15 थाखा दोनखो दोनदो नामा खानसे होदो ओरै हिनजावखौ जदो फिसायनि जौ 20 थाखा लोंहोदो हिनजावखौ जदो नङालै ओरैनो इन्टारटेनमेन्टसो गाइसमोन बेफोरबायदिया जेबो नङा बेबायदि गोसोआव साननाय मैलायानो गैथारा जोंनाव दाबल थाखा मानो दाबल इन्टारेस्ट हिनजावखौनो लायाखै बेसारा सेंग्रासो दाबो सोरबाफोर फसायबायोबा कमेन्टआव लिरबानो जाबाय राखायफा मा स्ल' स्ल' खालायबाय थायो बे सिखा गुबुनफोरजों खेला खालामजायो खासि थाब थाब फै थिखांबाय थिखांनानै गोजौनिफ्राय बुसिगोन आरोना गाइसमोन बेबायदि थिखांखायो आरोना गाया सोरखो हाफरजोब लागायसै होनदों नामा हिनजाव लायाखै होनदों नामा नोङो नांगौलै सासे नांगौ ना गांहाबबाय थायो नो उन्दुबा मोनायाव हारसिङै आखाइ सोमावलाबायो होनदों नामा नांसिगौ आसोलनो सोरबाफोर गोसो गुदुं बुरि हाबनानै थानाय दङबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय मोनायाव हारसिं उन्दुनो बाग्राफोर दंलाबायो खोमा नंगौ नामा थाब थाब हर लाजिनाङा लाजिनानै लाजिबा खि गोमायो होननायखौ मिथिखागौना नोंसोर गाइसमोन नै थिनायासो मालाय जलदा बोराय जाबाय आच्छा होनोसै नै बे फुरा बुखासिगोन आरोना खुनु बाव थाला ओरैबायदि आराम जाखायो आरोना गाइसमोन नैयाव बाव जेबो गैखाखाया आरोना बरिया बेदरफ्रानो गोजा जाजोबखायोलै सयखिबो मेजेम बरा नुबाय नों बे गुफुर गुफुरा गासिबो मेजेमजोब बुजिबाय फेन्दाफोरखौ नुबाय नोङो आथिंफोरखौ बोरै राहाबजोबखानाय नुखायो सोलोंनो हागोन फुनायखौ सोरबाफोर देहा दुरबलफोर दंबा खेनसे जागासेयावनो फ्रात मोनलायलायगोन दा मा सोलोंनो हागोन देहाफ्रा सोलोंनो हागोन होनदां औ फुनायाथ' पारफेक्टखाब्रा बेबायदि फुनो रोंबाथ' आयौ पान्दाखौ बानायनो थाखाय लागाव जेबो बोलो नाङा आरोना ओरैनो इजि प्रसेसआव फुयो आरो बेखौनो ओरैबायदि खस्थ' फुयो जोंना फुनो रोङैफ्रा
नायनानै लाखादो जाय जाय थुनो रोङा एबारनिफ्राय मोजां सोलों नायनानै बे भिडिअखौ नोंसिनि थाखायसो लाबोखानाय जादों गाइसमोन नुबाय दा मारै मारै नारो मारै मारै खियो जेबो बोलो नाङा ओरैनो इजि प्रसेसआवनो फैखायो हारसिं बुजोबखायो मालाय खोमोन दोंसेबो थाबथाखाया Radius nih itu. लागाय बुहांहां जाबाय जोबथारसै र' बारा गोबाव नाङालै मासे बोरमाया गैयाथारला 2 मिनिट गाहाम लायो सोरबाफोर नांगौबा अर्डार हरबानो जायो आरोना थुनोफोर सोरबाफोर बायसान्स जुदि रोंबायथाराबा नायनानैबाबो रों हायाबा कन्टेक्टल' खालाम हो लिंहरबानो जायो नांगौबा सिमाया बिराद मेगन सायोलै फाग्लाया मानसि फाग्लाखासो बुजिबाय दा बे जलदा बुरि लाग्रा मानसिया मानसि मोजां जायो बे गयदाया जलदा बुराया बेना बिदि जायो आरो दा आथिंखौ गोजौआव दोना दे गाइसमोन खर'खौसो गोजौआव दोनो जेब्लाबो बोरमा फुनायनि फर्मुलाया नै बेबायदि जालायो सिगांनि आथिंखौ ओरैबायदि साफा जाखाबाय आरोना बे मारै होनदों मारो माथोसो दिहुनग्रोखो नोंलाय नुबायमोन गाइसमोन माला माला मासे बोरमा मासेखौ दसेनो फुखाङो जेबो टाइम नाङा ओरैबायदि इजि प्रसेस थायो आरोना ओंखाम जानायाव दै लोंनायफोर बायदिसो आरोना बे जेबो गैखाया ओरैनो हायो टाइमखौनो नाङा दा खय मिनिट जाखो 4 मिनिटनिल' भिडिअ बे बुजिबाय 4 मिनिटल' बे बोरमाखौ फुखांबाय नुबाय दा टाइमानो नाङा बेखौनो जोंहा आराम बेसेबांबा गोबाव 3 4 मानसि लालायलायो बोरमा मासे फुनोनो मोजाङै नायनानै सोलोंनानै लाखादो सोर सोर रोङा jangan balsing usah orang deh. Balsing apa? Boleh boleh. Hah? Jibutun nih kalau bisa. Nih mata nih jibutun nih wah. Doi sih. Itu ngomong coba. Wah kalau ngomong charlo, hah? Boleh boleh boleh. Ya finish जाबाय आरोना संबाय गाइसमोन दानिया बे जाबाय आरोना बेबायदि एबारे मेजेम बुखौसै नै अपारेसन खालामसै आसोरा बे डाक्टारबो डाक्टारनि फर्मुलाखौबो रोंगौ बे अपारेसन खालामनो खेलाफोर टिउमार जालाबायनाय दंबा हाफुनो लेंहर खासि जाबाय नै खासि जाबाय बुस्थुआनो बोरमा खासि आयै मेजेमफ्रा नायलाय आयौ फाग्ला बायदि मेजेमखा आरोना बे फै मेजेमा बारनजोब्बाय हनै नायलाय मेजेम जोबखा सौखिनि फाग्ला बेफोर देहा दुरबल मानसिनो दरसेल' जाहोहैलाय आइ खोमोथों दानो राखांगोन बे
थिमा एकदम पियर कास्ट जाबाय आरो बे हो पियर कास्ट जाबाय बेयाव खासि जाबायना बुख्लो गारबाय आरो ना बुख्लाबावगासिनोलाय मासे फिलिं टेस्टआ मेजेम जोबखानाय गासिबो मेजेम जेबो बेदर गाज्रि नङा बे ओरैबायदि बरिया बेदर बुजिबाय दा जाबाय थाथावथाव मोनलायलायगोन आरोना बेबायदि मेजेम गोनां बोरमा मोनजाबा लांफैबाय थागोन नोंसोर दतमा बाजाराव बुजिबाय जाय दतमा बाजारनि बोरमा बेदर मोनजायो बे गासिबो दतमा बाजारनि बोरमा बेदरखौ गारनाय नङा बोरमा बेदर लाबारफ्रा फुरा दतमा होसोबोजोबगोन ओरैबायदि खालायनांगौ नै बेखौ देरथायबाय नुबाय दा देरथायनानै बयबो आसला मेजेमखौ सारखोबाय गुदुं मोनलायलायोलै बोरैबा ओमफ्राय मेजेमा आयै लाथा जोबखा नै बुजिबाय फाग्ला बेबायदि मेजेम थानाय बोरमा बेदर मोनजानांगौआ गोरलै नङालै गासिबो जानला मोनला नङा खाफाल गोनांसो होननानै लाजायो बुजिबायना बेबायदि बोरमा बेदर फ्रेस मोनजानांगौआ खासि माल नामा खुनु दै थोरथिंसो बे बरजाव दै गैया आरोना दै होननाय बुस्थुआनो गैया बे बरजाव मालायफोरना दै सोयै खुयो दतमा बाजाराव दै सोना खुनाय मालाबाबो नुनाय नङा आरोना नों बेबाय बिबुफ्रा माबायदि फरमुलानि होयो नों बेफोरबायदि मेथ्सखौ महा मोननो बे नुबाय नै बिबुफोरखौ आइया बेबायदि होद नुबाय नै मास्टारखासै आरोना जानला मोनलाथारलै गायसिमो बुजिबाय सिमाखौ ओरैबायदि जावहर बुजिबाय दा कमेन्टआव बे सिमाखौ ओरैबायदि होनहर कमेन्टआव थारमाने गाबोन कमेन्टआव नोंसोर जावहरोबा आं बुंफिननो मोननायनि बुजिबाय ना मानो होनबा बेनाव गिहि गैया बेनाव गिहियानो गैया बुजिबाय खनाय गोबाव फाग्लाखौ बुजिबाय दे एसे मोजां रायहर दे गाबोन बुंफिननो मोननायनि ओइ बुजिबाय बिखाफ्रा आयै दख'नासो नै मेजेमा अनिला गावनो अनिल बुंदाया दलदाफुरिजों अनिल जाग्रासो बे दलदाफुरिजों अनिल जाग्रा नुबाय दे गायखौ बबे सोयो दैखौ थारमाने बिबु साफा जानायनि आरोना बिबु साफा जानायनि खोदे ओरै सिख्लानानै सोनो आरोना खुनु गाज्रि गैला आरोना ओरै फैजोब्बाय नै बिबुआव बिबु मोदोमाव हाबा आरोना खालि बिबुआवल' हाबगोन बे खालि बिबुआवल' फैगोन बियो सिख्लानानै सोनाय मेजेमा देरजोब्बाय नै दै फैबाय नालाय दै गारनो थाखाय नोंहा बबेजों सोदों बबेजों गदों थोगासिनोसो बे बार'नो जिबा साफा जाजोब्बाय ओरै बे खिनाव हरनाय आरोना सोदों गदों गाहायजों गलांबाय बैजों नै ओमफ्राय माबायदि पाम्पिन बायदि गयो गायसिनो खालि बिबुजोंल' हाबदों आरोना बे मोदोमाव खुनु दै गैया बेवहाय आं बेखौ सेबना गारजोबबावगोनसो दा नै आसलनिखौ नुहुरनो नागिरो हनै फ्रियाव गाइसमोन दे बुजिबायना थाइबा टिकेट नांलायलाया बेवहाय बुजिबाय ओरैनो फ्रियाव नायनोबा फाग्ला फैलाजोब्बाय
गोदाव सोराव खोफद फैलालायो बुजिबाय दासो संला लानो बिमारा बे फुरा रेडि जाबाय आरोना सोरबाफोर नायनानै दा आथिं जानोबा लांफैबानो जाबाय नै खामानियाव खारग्राफ्रा आर्मि पुलिस फुरा मेजेमजोबलै माइरिबो मा माथो रायलायबाय नै बिथाङाबो आलायलायबाय हिनजाव गैला रोङैया सेंग्रासोलै बियो हो खोनाया फुरा मेजेमजोब आरोना बे बुजिबायना रायसमोन खासि बे खासि बुजिबाय बय थिखोनां आजाव बाय मेजेमाव ओरै लाबो बाब ओरैबायदि गिलिरखा आरोना र' 1 2 3 What? Beखौ नुबाय नै सान्द्रिसो मेजेमानो खासि गाइसमोन मासे रेडि जानानै आरो मासे होगासिनोबाव आसला नै फुरा होसिबखायो आरोना दसे टाइम लाखाया लागायथिमा हो आसोल जलदाब्राय मोजाङै फुनदा जलदाब्राय गाइसमोन फुनायखौथ' नोंसोर रोंखाबाय जाहैबाय नुखाजोबखाबाय जाहैबाय दा भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै क्ल'ज खालामसै थिमा बाहायनि अननायाव नङा होमबा थिमा बाहाय जलदा बाहाय जोंना बिथाङा लिडार बसा गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा अनफा खेनफा लागायसिना होदो गावलांजोब गासिबो नायथारदोंबा गावलांजोब गावगासिनो गाव चेनेलखौबो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना होलां दे आसोलफोर गोदानै रुटसन बायदोंबा चेनेलखौ थाब साबस्क्राइब खालामनानै लानांगौ बुजिबाय दा जोंहा मनिटाइजेसन खालामनांगौ बिराद गोबाव सम लायो गाइसमोन खोनाबाय दा खर' सिजोबखानाय गासिबो मोखांफ्राबो दादुरा जाजोब्बाय गासिबो आयो सेंग्रा बैसोआवनो बेफोरबायदि जालायलाङोलै गाइसमोन खेनफा गावना होलांबानो जाबाय दा भिडिअखौ मोजां मोनोबा खेनफा गावलांदो ओमफ्राय बावनो क्ल'ज खालामनाय जाबाय आरोना भिडिअखौ बाय